हेलो लोगोफोर बरायबाय दिनैनि गोदान भिडिअ दायो आङो दंफैयो बावखुंग्रि हाजोआव नोंथांमोना दिनैनि दिनाव फेस्टिभेल मा रोखोम जादों आङो दिन्थिनो नाजागासिनो दङ ओमफ्राय फैबाय दे फुरा बुलुमनि सुइदों आच्छा ब्रादारखौ लोगो मोनदों मोजां दा माइब्रानि लोंलांगोन ना माथानि लोंबायानोथ'लै लाबोफायासै दा आच्छा दे बावनो मोनगोन दे आं रेडि औ दे औ दे ब्र दे दा बुहुत मानसि जादों आरोना दिनैनि दिनाव ओरैबायदि ट्राफिक जाम कारफ्राथ' आरो फैनायनि चान्सआनो गैया आरो ओरैबायदिखा दा जोङो बाइकजों फैनायखाय एक्चुअलि जोङो ओरैबायदि दुब्लिबारि गेजेरजोंबाबो जों सालायखावलाबायनानै फैबाय आरो दा जोङो थांगासिनो दङ जायगासिम फाइनालि दायो जोङो मेन गेटखौ मोनबाय आरोना दा जोङो सिङाव थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांफाबानो जाबाय आरो दिनैनि दिनाव एक्सप्लर खालामनानै दिन्थिनोसै आङो माबायदि जागोन मानसियाथ' बुहुत आरोना दा ओरैबायदि मानसि जाखादो आरो मानो होनना बुंबा बाइकजों फैनायखायसो एसे जोङो बिसिम सफैदों नङाब्लाथ' कारफोरजों फैनायमोनब्ला खुनु बिसिम फैनायनि चान्सआनो गैयामोन ट्राफिक जामा दा नायदो लोगोफोर नै बुहुत हाजो गाखोगासिनो दं आरोना आङो दिन्थिगासिनो दङ बुहुत मानसि फाग्ला दा नायदो आरो हाजो गाखोनाया नै वाव मानसिनि सायाव मानसि ओमफ्राय मा गाखोबाय गोजाम बोसोरफोरखौ जालदा दोननानै गोदान बोसोरनि आरोना रायजोफोर ओमफ्राय हारसिं फैदो हारसिं जायो बेलाय बडिगार्डफोर दंजोबो हनै बडि बिल्डारफ्राबो थाजोबथाय दङ 10 जनसो दं बडि मा एथ' मानसिलै थाब्रा आयु दौर खायसे गाखोखांनानै फैबाय नै र दा बेबायदिनो हाजो थिखिनियाव गाखोबोयैहाय बेबायदि मोनसे थाइबें फानदों आरोना नै नायदो नै ओमफ्राय थाइबेंआ बेसेबां होनदोंमोनलाय आदा 50 थाखा मानो होनना बुङोब्ला एकदमबारे गाहायनिफ्राय बेसेबांबा हाजो थिखिनियाव बोखोबोनांगौनि खोथा दं नालाय दा उफाय गैया 50 थाखा फाननांगौ गोनां ओमफ्राय नैबेबो 50 आरो बे दैयाबो 50 गासैबो 50 ने औ बेबायदि आरो नै बुगुनि मा होनो बुट सानाफोरबो दं आरो फाइनालि दायो बावखुंग्रि हाजो थिखिनियाव जोंना नै बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा ब्रादार अनिल बिथांखौ लोगो मोनफैबाय आरोना ओमफ्राय हाजो थिखिनियाव गाखोनानै मा रोखोम मोनखो जेनेबा हाजो थिखिनियाव गाखोनानै ओरैबायदि मोजां मोनदों जिहेतु जौसिनाव जोंहा मन्दिरबो दं नालाय बे मन्दिराव ओरैबायदि सानो मानसिफोरा माने जेब्लानाखि खस्थ' खालामनानै फैयो बेयाव जोङो माखासे एमएसफोरखौ बुंनानै लायो दा बिसिम मोनहैनायखाय खस्थ' मस्थ' गोसोखौ बिराद मोजां मोनदों आरो ओरैहायबो माखासे बोर बिबाय आरो आच्छा ओमफ्राय दा मेंनायाथ' बुहुत मेंखायो मेङो एकदमबारे औ दा गोजोननाय मोनदों ब्रादारखौ लोगो मोननानैबो ओमफ्राय आं दाख्लैनिफ्राय कल खालामबाय थादोंमोन ब्रादारनाव ओमफ्राय नोंबो बेस्थ' थाबाय आंनाबो बेस्थ' बिदि जायो आरोना गाज्रि मोनलाबो दुखु मोनलायनो नांला थेंक इउसै जोंनिया बिदिनोसै आरोखि आच्छा नानिमोन मा रोखोम मोनदों गोसोफ्रालाय नंगौ मेङाखै आच्छा दा बमब्रंआबो जोंना जनानैसो फैबाय नै सेस जोंना नै जोंना नै ओरै सिस्टारमोना दांगौमोन मोसानाया सिस्टारमोना गायक नामा मोसायो गिटार मिउजिक मास्टार नामा आरो फंबायमोनखौ लोगो मोनफैदों आरोना नै गोजोननाय मोनदों ओमफ्राय मा रोखोम मोनदों गोसोफ्राव जेनेबा गोसोआथ' मोजां मोनदों आच्छा दा फाइनालि आङो बावखुंग्रि हाजो थिखिनियाव मोनफैबाय दा नायलांदो आरो दा नै गोबांथार गाखोनानै बेबायदि रेस्ट लानानै दंफैयो नै ओमफ्राय बै अन्थाइ गोजौआवबो दङ मानसिफ्रा दा बेनो आरो बावखुंग्रि हाजो थिखिनिया दा मा रोखोम मोनदों नानि मोजां मोनदों सफैनानै आच्छा दा आं हागौमानिखौ नोंथांमोननो शेयार खालामनानै दिन्थिनोसै जा नै बेबायदि आरो मानसिफ्रा
अब्ला लोगोफोर बावखुंग्रि हाजो गाखोनाया बिदिनोसै दा नायदो ओरैहाय ओरैबायदि दाम गैयि पाउडारा धामाकार नोंथांमोना न'आवहाय मेकआप होलायनानै फैनो नाङा आरोना जै गोजौआव गाखोबाय साफा औ ओरैबायदि दा नोंथांमोना सिन्था खालामनो हागौ दा एभेलेबेल मेकआपमेन दंखायो आरोना गोजौआवहाय दा दामि बुस्थु फुनलायनानै फैनाङा दा बावखुंग्रि हाजो थिखिनायाव गाखोबाथाय बेफोरबायदि अयथासार दामि नोंसोर पाउडारफोरखौ लागायनो मोनगोन दा एक्सुवेलि जोङो बावखुंग्रि हाजो थिखिनिनिफ्राय गाहायाव फैबाय बेजों लोगोसे आंजों दङ नै ब्रादार बेरायगासिनो दङ एसे चावमिन जाना लाबाय आंबो जाबाय मोजां जादों प्रग्राम सोलिगासिनो दं इयाव दा ओमफ्राय मोजां नांदों खिन्थु गोजौआव थांदों नामा नोंलाय गोजौआव एकदम साबसिन थांथारदों आंबो थांथारदों दा बहुत मेंनाय मोनो आरो बुहुत मेंना आथिं आखाइ रुबायनानै दंफैयो दा नायलांबाय थादो ओरैनो मा दं मा गैया एक्सप्लर खालामलांसै र'आबो देखायना होसिगोन ओमफ्राय हाजो गाखोनानै मा रोखोम मोनदों आङो गावखौनो सेरथाम खमायनाय बायदि मोनदों आथिं रुबायाखै आइयो एकदम गोजौसिम थांथारदों दा फारसे थगाय लांदों मानसिफ्रा आंखौ ओमफ्राय खबर सबर खबरा मोजाङानो बिदिनो दा ओरैनो बेरायगासिनो दं जोंबो एसे सायाव जिरायथ'दों मेंनायजों सान्दुंना बारहायाव खालामसे माबायदि मोनदों आरोना लाभ इउ गोसो गोरबोनिफ्राय थाबैनो 2 लाख जानांगौ येस बयनाबो जादोंबा जोंनाबो जालांगोन आरो लाया बेसेबां लायो 2 लाख साबसक्राइबार जल्दि नुबाय दा बिसिनि भिडिअ लानाया माला बेंगलरनिफ्राय फैनानै मैया सानसे दे आदा थाथ'दो अके मा आदाखौबो बयबो सावरायदो दे बाय बाय